हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव नोंसोरखौ आं दिनै धुपखाथि बानायनानै खोन्थानो नागिरदों। नै जों सैना लाबाय औवा खाथिखौ फिसा फिसानो फिनिशिंबो खालामजोबखाबाय स्लिमनो। दा बिनि उनाव बागनालजों खयला मयला ओमफ्राय बायदिसिना लागायदों आरो बाव निम पातबो लागायनो हायो बा थुलसि पातबो लागायनो हायो। बेखौ लागायनानै लाबाय दै एसे होनानै नैबे बिनिनो पाउडार बागनाल खयला मयला थुलसि पात लागायनाय आखाइयाव सिथाबबा लागायनांगौ आरो। नैबे गनखौ लाबाय मोनसे बियो जाथिबा औवा दै जाथिबा औवा बेखौ बिदि साबाय सानानैहाय गनाव सिथाबनोसै आरोखि सिथाबनानैहाय नै नानसै मबाइलाव गोलैबायसो र' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थानो गोसोबा नायलांबाय थानो हागोन। जों धुपखाथि बानायनायखौहाय आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होनो हागोन। नायलांबाय थादो अब्ला आं देखायलांसै। नै स्लिमाव बानायनांगौ आरो बेखौहाय खामफ्लायाव नङाबा नै आथा नाग्रायावबो बानायदों सोरबा नै बेना खामफ्लायाव बानायदों। जोङो टाइल्सआवसो बानायदों दै टाइल्सआवबो खालामजायो माने स्लिमल' जानांगौ फिनिशिंआ मोजां जानाय। नै आं बानायखांबाय बुहुत बुरजा हाबाय आं नै 50थासो जाबाय खोमा। फिसा फिसा लादुआनो बिसिबा बुरजा बुरजा ओंखारो। नै बावहाय थारमाने बाव खालि बानायनानै बेखौ सान्दुङावबो फोराननो नाङा आरोखि माने बिदिनो पेपारावबा बिदिनो माबायावहाय लांदाङैनो दोननांगौ आरो। बेनि उनावहाय बेखौ मोजां साननै सानथामसो रानहोनानै सेनजों थावजों जेने सावोबा जोबजासे फार्स्ट लास्ट खामनायनि थाखाय थाव होफानांगौ आरोखि। ओमफ्राय सेना नों मा कालारखौ जेनेबा मा मोदोमनायखौ मोजां मोनो बेखौ होनो हाबाय आरोखि। नोङो जेनेबा मेरला रोखोमनि सेन थायोना जेने सोरबा चक्लेट होयो चक्लेट मोनामनाय होयो सोरबाबा माबा होयो गावबागाव गोसो आरोखि। नै बेहा जि बुरजा बानायबाय मालाय बानायदों नै बयबो बानायनो हायो। बेनो सबसे इजिसिन हममेड मेचिन थिसिन जेबो नाङा बावहाय। नोंसोरो खम खरसावनो बानायनो हागोन बेखौ। स्टार्टिं जास्ट बारा नाङा बेयावहाय हममेड खालामनो हागोन। नोंसोर बानायनोबा आंनि कन्टेक्ट लानो हागोन आरोखि। नै बयबो बानायदों खम खरसावनो गोबां फैसा खामायनो हायो। हममेड जेबो मेचिन थिसिन नाङा गासिबो न'आवनो जाजोबो खामफ्लायजोंनो नोंनि माबाजोंनो जेबो मेचिन नाङा बाहाय।